बाइबेलनि 2 राजा 2 बालाब 11 सारियाव ओरैबायदि लिरनाय दङ। बिसोर थाबायनानै रायलायबाय थाब्ला अरनि रथ गारि आरो गरायफ्रा बिसोर सानैखौ आलदा खालामबाय आरो एलिजाया बार मोदायजों सोरगोआव गाखोबाय। बे बाइबेल सारिया बेखौनो फोरमायदों दि एलिजाखौ अरनि रथ गारि आरो गरायफ्रा सोरगोआव लांखोदों होननानै। मानोना एलिजाया गोथाङै थानाय समाव, बुहुमाव गोथाङै थानाय समाव बियो इसोरनि गोसो बादियै थाबायदोंमोन आरो इसोरनि बिथोन बादि नंगौ लामाजों थाबायदोंमोन। बेनिखायनो जों बुहुमाव थानाय साफ्रोम सुबुङानो इसोरनि गोसो बादि, इसोरनि बिथोन बादि नंगौ लामाजों जों थाबायनो नांगौ। जोङो इसोरनि गोसो बादियै, इसोरनि बिथोन बादियै जोङो नंगौ लामाजों थाबायोब्ला इसोरा जोंखौबो एलिजाखौ बादि सोरगोआव लांखोगोन आरो जों सोरगोआवनो अरायबो थानो मोनगोन। इसोरजों लोगोसे सोरगोआवनो जों अरायबो थानो मोनगोन।